खुलुमबाय लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि सायाव लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं दिनै जेबो आपडेट लानानै फैयाखै लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोदान इउटुब चेनेल खुलिदों नोंथांमोना आंनि नैबे गोदान इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होगोन लोगोसे नोंथांमोना थाबैनो आंनि नैबे गोदान चेनेलखौ 1K साबस्क्राइब खालामनानै होगोन जेब्ला नैबे आंनि गोदान इउटुब चेनेलाव 1K साबस्क्राइबार जागोन अब्ला आं आंनि चेनेलाव भिडिअखौ आपल'ड खालामनायखौ सुरु खालामगोन बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना आंनि नैबे गोदान इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आं बे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना जाहाथे नैबे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नोंथांनि लोगोफोरनि शेयार खालामगोनखौ आसा खालामनाय थाबाय लोगोफोर आं नैबे चेनेलाव गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थायो लोगोफोर आरो नैबे आंनि गोदान इउटुब चेनेलाव आं कार्टुन भिडिअ लानानै फैनो नाजादों लोगोफोर अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होदो डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै दोनदों।